हेलौ लोगोफोर गुड मर्निं दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय बेनो जाहैबाय माने मैदोमखौहाय दैदेना माने मा रिप्लाइ होदों बेखौ माने नोंथांमोना नायलांफिनदो बे भिडिअनि गेजेरजों दैदेनादि मा बुंखो नायलांदो भिडिअला दाना हेलौ लोगोफोर आङो दा अरुणाचलाव दंफैयो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दा मैखोमजों खनस्टारनिल' बिराद दावहा आरोखि फेसबुक इउटुबफ्रा दावहा जादों ओमफ्राय नै जायगाखौ नायग्रोदो ओमफ्राय मैखोमनि दावहाखौ आं फेसबुकआव बर'नोसै आं बुंखादोंमोन ना मैखोमजों आं बांद्राय मैखोमा मानसिफ्रा ओरैनो बखियालै जाय मानसिफ्रा ओरैनो बखिग्रा मानसिफोर बे बखिग्रानाव निस्सय माबा मोनसे साननाय दङ बेबायदि मानसिजों आंहाबो रिल्स बानायनोबा आंबो बेबायदि खालामनो मोनबा बिदि आरोखि बेबायदि गोसो दं आरोना बेनि थाखाय दा मैया खनस्टाखौ लोगो हमफैमारबाय खनस्टाखौ लोगो हमफैनानै मालाय मोजां रिल्स बानायबाय ओमफ्राय मा बुंदोंमोन मैखोमा र' बेखौ नागिरदोंमोन बेबायदि खनजिथा नानिखा ब्रेव गोनांजों आङो एक्टर लायो नामा होनना बुंदोंमोन ओमफ्राय आं बुंदोंमोन बियो बांद्राय गावनि नामखौ लाबोबाय थाबा एक्टरसो जागारगोन बे होनना बुंखादों नालाय आङो दा खनस्टाजों आं बुंनाया जामारबाय बिथाङा नै खोनासं आदा जेम्स मिनिनायानो थिग जादों दानिया एक्टराव फैमारबायना एक्टर लाइनाव फैमारबाय फैदोंना फैयाखै लोगोफोर दे कमेन्ट्स खालामनानै जावसिदो खनस्टाजों मैखोमजों बिराद एक्टर एक्ट्रिस जागासिनो दं दा आहा बारग'बाय आहा एक्टर लाइननिफ्राय बारग'बाय लोगोफोर गोजोननाय मोनदां खनस्टा फिसाय नोंबो बिगुद आंखौल' जावसिमोन आंखौल' रायसिमोन आंखौल' भाइरेल खालामोमोन दा नायदो आंनिफ्राय अभारसिन नों आंनि रिल्स बानायनाय ओरै खालामनायखौनो बिराद दुखु मोनदोंमोन ना नोङो थग्रोन दा नायदो नोंसा मा अबस्था जाबावखो मैखोमा नोंनि हिन्जावखौ बोरै ओरै बामलायलायनो हाखो आंनि स्टाफ रिल्स बानायनायखौ नों बिराद दुखु मोनदोंमोन नों दा सिक्किमाव थाबाय थानो ना न'आव गोख्रै फैनो न'आव नों गोख्रै फै नावराय सानैजों अमा फायखारि दाउ फायखारि एबा माबा मोनसे फायखारि मावनाबो जागोन नै थग्रन अब्ला फैदो गोख्रैनो आंबो मानि थाखाय बेरायलागासिनो दं बायह्रायाव नों सन्देह खालामनायनि जुनैनो आङो बायह्रायाव बेरायलागासिनो दं दै